Enggak, ini sampai enggak udah tenggelam. Kapten kemana? Kapten mar kita Enggak. Ablen makan masuk lah. Arkasa. Makan mati itu, enggak injak apa ini. Ini double start itu. Jung sunitini bunga asai mas sana palainai rajani. Tema rajani buntuma. Bid Bikram Kishore Maniko Bahadur. Bini nusa menusung nusa palainai ha. Bini tini asai masal. Kipilkan nasitama Shaltini kakamani Kipilkan nasitama Shaltini kakamani Bir Bikram Bubagra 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 Bir Bikram Kipilkan nasintoma Shaltini kakamani Sung tini khlai bubagra ni asai mas khalni chocolate chalai do puila kotham lagar nai do kotham thuna di thoya de songra lagar do yang noi ira fede ira ada ini ada yang noi ya kakak yang ini ada yang ini ada sih lama orang lain ada kayak yang tadi sunni tapi ini sunni itu yang ini sopum itu sunni sopum itu suela itu mana tonton ada konoi Betai kere, bu, ekam sulit aja. Sosumnya bubagrana langsung di do, bubagra sini age ini raja. So, suhelna konoi, do, ada kau sutung negrana, do. Alai noksmi saya tuh amu kosong masalah. Saya pun joto. Bubagra nih asai mas kami. Kasus asa. Raja nih. Sari nopo sari. Ini sari. এক দুই তিন চার পাঁচ ছয় সাত আট নয় 1 2 3 4 5 আর কষা দো 아니 제수 무디파야 수저라 풍하노나 알았지. 하유승
निजेनि शरीर चर्चा मा खालायो फुंराय गातमा मा खालाय बुवा मा सुवो सेराराव नागा बुवा मा फुनाय ड्रेस परिष्कार खालाम मा तंनाय बसा मुटुं खाय मा तंनाय खाना खाय मा तंनाय बेरा बसाराव स्कुल थांनाय तमा मा खालाय खाजु खाताय फिताबाय थुनै खालायो थुसाया नागादै चला बसाराव रियाज थाखाय तुमि आमताति बागा खालायो परिष्कार खाय मा तंनाय अंगा बारा साखाय तंख्लाय अंगा खनाय बारा साख्लायबो हेलमेट मारनाय जाहाथे सक्सु खाय थाव खुम फुइ मा थांनाय परिष्कार खालायो नागादै तुसारफोर निनो दों दाबो लेखा फरायनाय चर्चा मा खालायनाय फिजिकल एक्सारसाइज मा खालायनाय फिजिकल एक्सारसाइज माने रोग फैयातै सिनि रोग फैयातै बेमार फैयातै नागा जोबना तो दलिका उखनाय सक्सु खाय तंदे देले खादे फुंराय क्लाय इंगा कखनानि आं कखाव बसा परिष्कार सब समय खाय तंदे खेला दुला नांनाय नागादै खेला दुला बोलते बज्रासन रोजाबै मा तंनाय लेखा फरायनाय साथे साथे मा रोजाबनाय कबजिखा माव मा रोजाबनाय मोसामुंबो मा खालायनाय बायरे थांबाय जाहाथे एक्सपिरियेन्स मोनातै वान समा फायनायतै आंबो सालसा नंना आं लाखै लेखा फुंजै फाय फरिजियाखलाय नंना आखाय खायनानैबो सियामोन सियाब्र खाय मानाय खायनिया वान समा तंगै बखाब सिनिया कौतुम निनि जागा तंखाय जागा कमाय थांनो बखाने वान समा कमाय थांया बखाने बुद्धि कमाय थांया लेखाने बिद्या कमाय थांया लेखा आगे पुइला प्रपार नांनाय लेखा माखा सब किछु अबदान सब किछु फारिनाय नों कबजिका फारिया एमन जिनिस करै लेखा परा जारा दाव लेखा परा माइया राव बावंका मुकल टुइबो बखाय तंगो थामिया कुतुमिया लरेमिया याकुंबो तंगो बियाबो तंगो मुकलबो तंगो फुलबो तंगो सब तंगो तखनो कुतुमैया तामानि बगाय सिया नोंया सानिबो सामिया बखलुलेमिया कारण माइया मुकल टुइबो नायख्लाय परिमिया मुकल करिसो याथै दङ थामिया गिरि जागै सामोंख्रै जिनागे राजाराव बसोक बुरुनो तैयो गोबां मा दावसे अंग गणतंत्र आगेरा राजतंत्र राजा सालायो सिनि बुरुनो जिका आइथानि सुनतमा जे बर व्यक्ति बुरुराव लेखा गोरों बुद्धि गोरों सिनि हानास नायखनाय सिनि राजनो नायखनाय बरनो तो स्मरण मा खालायो ननो जे शिक्षा खालाय ननि बुमा बिफा गुरुया किन्तु गुरु से बुजिगा बुमा बिफानो श्रद्धा मा खालायनाय माफानो मा स्रमनाय माफा जेसेबा गानथांथों माफा ननो जेसेबा ब्रौनि नायै गोरैंथों माफानो जों मा सोलोंनाय माफानि कोनो मा खालामनाय माफानो मा सुबानाय माफा फजा पाया खालाय सोंबोनो मा सुबानाय कबजिगा माफानो जों माया मानांनाय जोंथ' माफा माया नाङो जोंबो मानांनाय बुमाफा बुरा बुरिंखौसो तो मा खालायनाय कुतुमिया लरेमिया खालाय जों आगे खिस्टै सुइखिजे जोंना जेराव फंसेनि खि नाङै स्टै नाङै खि मोजागै स्टै मोजागै फैजिया अबरनोसो जोंबो बावनो बुरा बुरिं खालाय नायस्लायथाय करै जों बावनो जोंबो बावनि खि सतै मा सुनाय बुरा बुरिं खालाय बावबो सेराव जेमेन थाङो खोनाका जुएल माया मानांनाय जों बुमा फाना नों बुमा दाबो नमानो फा माया नाया नाङो नों बोलो नमानो फा बुरा बुरिं खालाय जोंनो वाइसा पलावबो बुमा फा जोंबो वाइसा मा पलावनो बुमा फाना पलावगै बुवे बावनो अलरेडी बुरा खालायो बावनो उंगा मा बा थानाय प्लेस जों बावनो बुजिगा नों जदि साब्रो माया नाया खालाय ब्रो नांनाय दिबा नाया नों दाबो ब्रो माया नाङा नमानो फासे माया नाङो ठीक दे अपनी बात ज्ञान बुद्धि सब चर्चा लेखा पढ़े खासे एक सियो ना एक रसामंग रसाब खलाय बुबाग्रानि रसामंग रसाब खलाय जों ताइसिं गान रसानाय तमा थायो तानिखलाय गान खनातावो बिनि कोयने उमो बिनि कोनो तये तमा ज्रं काओ थिदिना काया गान खनातावो बिनि कोफाय इमन रकम लबजाब बिनि बुजिगा बुसुब मकलनि मुक्ति खालाय फायो फाटे मो तंथंआनिबो मकल मुक्ति फायो दे
tini serai ro biam khlaika khlai lai ra tlang tlang yati sudah ima yati sudah do khlai mia ko enggak tahu lai urmi la khlai ko mo aste khlai inja kai au jo tu na आप ले नो खड़ी हो इंजन है खोड़ी दो या सुनो सुनो दो हमने तिशा या कौन diam ke do oi ada kong sana tisha hei ma bamui bla bla sudah sudah tukang loka tisha de ya bla tisha maka bla tisha roing tisha bana roing tisha nak harus minta aku diam ya. Take kelas. Sampai, mana payung saya? Enggak. Sudah kelai, sudah. Ya, kelai. Sudah, ya kelai. Arai, jika. Tolai, ke kelai. Yakum pikro. Masuk lagi kola ke situ ya.